खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 24 जुलाइ 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उलुबारी ओनसोलनि माजार थांग्रा लामायाव मैया फुंनि समाव मर्निं वाक खालामबाय थानाय समावनो सासे DIGनि मबाइल फनखौ सिखावा लाना खारलांदों। अदेबानि सिख'ना खारलांदों। मबाइल सिख'जानाय DIGनि मुङा जाबाय बिबेक राज सिंह। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय जालुकबारी ओनसोलाव सासे सुबुंखौ रेल लामायाव रेलगारिजों सौजानानै जोखोम जानाय थासारियाव बोखांनो हादों। उनाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामसालिसिम लांनायबो जादों आरो बे समाव जोखोम जानाय सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय राजिब देब। नाथाय राजिब देबा माबोरैहाय रेलगारिजों सौजाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बिटिआर सोरखारा आइजो गावसुंथा हानजानो होनाय माइनाव सोरां बिथांखिखौ मोनफ्रोमबो गावसुंथा आइजो हानजाया मोननो हानाय खालामनांगौ होननानै गोबां आइजोफोरा दाबि खालामगासिनो दङ। अनसुंथाइ मोननो हायाखै, मा खारननि थाखाय मोननो हायाखै, नाथाय जोङो हरदोंमोन, हरनाया ब्लगावबो हरदोंमोन। दा आरो जों मोननो हायाखै, बिनि थाखायनो जोङो खुद्रिसारदों। जों आइजो माहारिनो नांगौ दानि बिटिआर सरखारनि जेनाखि गोदान चेक होदों जोंनोबो बे अनसुंथाइखौ मोननो नांगौ। जेनाखि बिसोरो मिथिं दावथिङाव बुङो, प्रग्राम लानानै आइजो माहारिफोरखौ लेङो आरो लेंनानै गावसिनि पार्सनेल पार्टि हयासो बिसोरो खोथा सावरायो। नाथाय मेलाव लेङोब्ला आइजो माहारिखौल' बिसोरो बांसिनै लेङो आरो जों थाङो अनसुंथाइ होगोन होननानै बिसोरो खोथा होयो, नाथाय होआ। जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ। जे बिटिआर ओनसोलावनो जे दिनै चेक राननाय हाबाफारिया जानानै थांदों, दा नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे मजाथि गामिनि बा सिङाव बिदि केलेंकारिखौथ' जों बुंजोबनो हाया। मानोना जोङो पार्टिनि जिखुनु पार्टिनि जों मानसिखौबो थांखिनानै बुंनो हाया। जोंथ' हरो, नाथाय गोजौ लेभेलावसो सोरबाफोर माबा खालामहैयो ना मायो जों बेखौबो मोजाङै बुंनो हाया। नाथाय जोंहा अनसुंथाइखौ जेरैखि जाया जों मोननांगौ। जेबोथ' बुंहराखै, बिदिथ' जेबो थालाङाखै। दा लास्टावहाय नोंसोरो बिटिआर सरकार बा जोंनि आसाम सरकारखौ मा खावलायनो सानगोन? जों बेखौनो खावलायनो सानो जे जोंनो नांगौ जेखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखिनिखौ गुबुनाबो मोनदोंब्ला जोंनि मजाथि BCDCनि सिङाव थानाय अनसुलि बिअ'आल' मानो थालांखो? जोंनाव 16टा SAG दं। 16टा SAGआव मानो मोनथामाल' मोननो हाखो? बांसिनानो मानो थालांखो? जोंनो बिनि उद्देश्यै जों मिथिनो लुबैदों बिटिआर सरकारा माखासेखौ होनानै बाखिखिनि बांसिनखौनो मानो गालांखो? नांगौ जेरैखि जाया बिटिआर सरकाराव जोंहा प्रमद बर' सार चिफ जों बिथांनिसिम खावलायो जे जोंनोबो नांगौ अनसुलि बिअ जाखिनि बाखिया थालांदों बेफोरबो मोननांगौ। मानोना जोंबो मेल मिटिङाव थाङो जयैनो। जोंनो खिया नांगौ, जों खुद्रिसारगोन। दा जों बेखौनो बुंनो सानबावो बिटिआर सरकारनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार चिफनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि मावनानै खर्म खालामनानै मोननांगौ थाखाखौ एबा चेकफोरखौ जोंबो मोननो हायो। जोंल' नङा, गासैबो SAGफोर दं आरो मोनफ्रोमबो CLFनि गासैबो SAGफ्रा मोननो हायो। जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।